हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो मोजाङैनो दं लोगोफोर बिनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामलांदो लोगोफोर आरो जायफ्रा चेनेलावहाय गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना अब्ला लोगोफोर नायहोलांबाय थादो दाउ फिसानि मोखां नुसिगोन दिनैसो लोगोफोर फारामाव दिनैसो दाउ लाबोनो नागिरदों आरोना लाबोनो नागिरदों माने मोनफैबायानो इनि गारिया बोख्लायनो साननो थांफानि बिराद मानसि नांगौ ना बाहाय माथो ना सारनाया मा जाबाय एडभान्स मोनफैजोबनानै दङ नै रोगाबायानो जोंहाना बिगुमैया देनजारथार बारा बाजै मोनफैयाखै हा मा होनखो फुङावनो रातिपुवा दानिबो होनलायनाया बाजैया फैयाखै बैयाव सानग्रा जाफैदो थिखोनो हागोन नोङो सान्दुं गोसा बायदि ओइ नै लायदो नोंहा ना लखबा जानोसै नोङो सानथ'वाखै बोरैबा बारखोनानै थानानै मासे थैबायानो हनै लोगोफोर थैखाबायानो मग्र बानाय माबिला हाय साला नै बिदि गोथै फैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लेंग्राखौ बाहाय दोनबाय ओयाव नायाव ओयावसो ओयाव लाबाला